कुंगा थामसेथि दिमाकुसि बिया बाथौ गौथुमनि बोसोरारि सावराय जथुमाखौ बे समाव खुंनो साखाफारा जाबाय। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दिमाकुसि बिया बाथौ गौथुमनि थामसेथि बोसोरारि जथुमाखौ खुंफुंनो थाखाय दिमाकुसिनि गिलाबारि माइनाव फोथाराव आबुङै साखाफारा जाबाय। गासै साननैनि हाबाफारिजों खुंनो लानाय दिमाकुसि बिया बाथौ गौथुमनि थामसेथि बोसोरारि सावराय जथुमायाव दिमाकुसि ओनसोलनि गासै रायजो राजाखौ बाहागो लानो खावलायहरदों। बे जथुमानि लोब्बाय दिमाकुसि बिया बाथौ गौथुमनि आफादगिरि लगन बर' आरो बानजाय आफादनि आफादगिरि रबिन्द्र बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथियो। रादाबगिरि फंबायमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरो रादाबनिगिरि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बयनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ आङो जासि हरग्रोनाय थाबाय। जोंहा फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि 6 आरो 7 अक्ट'आव जोङो दिमाकुसि बियाबनि कनभेनसनखौ जोङो गिलाबारि गामिनि माइनाव फोथाराव गाजा गोमजा खुंनो सानदों। दा बेनिनो आङो बयखौबो बे गिलाबारि गामियाव गाजा गोमजायै हेफाजाब होफैनो थाखाय आङो गासै आंनि बियाबनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोनखौ आङो बे बियाबनि गाहाय आफादगिरि जानानै बयनिसिमबो आङो आर'ज गाबहरबाय। दा बयखौबो गाजा गोमजायै हेफाजाब होफैनो थाखाय आं बेखिनिखौनो खावलायबाय। दिमाकुसि बियाबनि सिङाव मोनबेसे गामिफोर दङ? दिमाकुसि बियाबनि सिङाव जोंहा दा बर्थमान 50था गामि दङ। दा 50था गामियाव जोङो 50 सा करि जोङो खावलायनाय जादों बेयाव फैनो थाखाय। दा बेवहाय 50 सा बयबो गामिया बेयाव सौफैनो थाखाय आङो आफादगिरि जानानै बयखौबो आङो खावलायहरनाय जाबाय। गासै गामिनि आफादगिरि नेहाथारि बयखौबो जेन बेयाव रायजो राजाखौ लाना फैनो थाखाय जाफुंसार होफैनो थाखाय आङो खावलायहरबाय। खुलुमनाय आरो सिबिनाय बावहरनाय थाबाय जे जोङो गिलाबारि दालाइ आफादाव दिमाकुसि बियाब बाथौ महासभानि 6 आरो 7 अक्ट'आव खुंनो थाखाय बोसोरारि जथुमा खुंनो थाखाय आखायाव लाहार फाहार खालामदों। बेयाव जोंनि गासै दिमाकुसि बियाबाव 50था दालाइनि गासै माइनाव आफादफोरखौ फैनानै बेयाव गाजा गोमजायै जाफुंसार होफैनो थाखाय आङो गुरैयै खावलायहरनाय थाबाय आरो एसेनोसै बेखिनिखौनो बुंनानै खुलुमनाय थाबाय। गोसो गोरबोनिफ्राय गासै रादाब नायगिरि रायजो राजा लोगोसे जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै 37थि बोसोरसालिया जथुमा दिमाकुसि बियाब बाथौ गौथुमनि बानजाय आफादनि मासिगिरि जानानै आं दिनै बे रादाबनि गेजेरजों आं गासै बाथौ सिबियारि रायजो राजाफोरखौ खावलायनो सानदों। जोंहा फैगौ 6-2 फेब्रुवारियाव जानो गोनां 37थि बोसोरसालिया सावराय जथुमनि बे मेलाव गासै बाथौ सिबियारि रायजो राजाफोरा लोब लोब फैनानै जोंनि बे मेलखौ मेहेरगोनां खालामना होफैनो थाखाय आं बे रादाबनि गेजेरजों जोंनि गासै बाथौ सिबियारि रायजो राजा आइ आफामोनखौ गुरैयै खावलायहरनाय थाबाय। लोगोसेनो जोङो जानो हागौ जों गोबां सानसुमैफोरनो बाथौ सिबियारि सानसुमैफोरनो हयथ' जोङो लाइजामफोरखौ रानहैस'नो हायाबो जानो हागौ। बेखौ गाज्रि मोनालासेनो लिङासै होनालासेनो गोसो गोथारै जोंनि बे मेलाव नुजाफैनो थाखाय आं गुरैयै खावलायहरनाय थाबाय। लोगोसे जोंनि बे बानजाय आफादखौ दिमाकुसि बियाब बाथौ गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोना जोंखौ गोबां मदद होदों आरो लोगोसे जोंनि बाथौ सिबियारि सानसुमैफ्राबो गोबां मदद होदों। जायनि थाखाय जों दिनै आफादखौ एबा मेलखौ खुंनो लाहार फाहार खालामनानै फोजोबनायनि लामायाव फैबाय। दा जोंहा मेला जानो थाखाय जोंहा गेजेराव सानथाम सानब्रैल'सै। बिनि गेजेराव जोङो मेलनि जिखिनि मावफुंनो गोनां दङ बियो फोजोबनायनि लामायाव फैबाय। आं बे रादाबनि गेजेरजों आंजों मदद होफानाय गासै जोंनि गिलाबारि गामिनि रायजो राजा बिथांमोनखौ आरो माइनाव आफाद बिथांमोनखौ लोगोसे 2 नं आमगुरिनि रायजो राजा बिथांमोनखौबो आं बानजाय आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर हरनाय थाबाय। लोगोसे जाय सुबुंफोरा जोंनो बायदि अनसुंथाइ होनानै जोंखौ दिनैनि बे मेलखौ खुंफुंनायाव मदद होदों बिथांमोननोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नैबे रादाबनि गेजेरजों आं साबायखर जासिहरनाय थाबाय। गोजोन्थों।